सरि बिदिब्ला आं दिनै जाय मानसिनो बिजि होदों बिनि फिसाय नोङो? औ सार, आं बिनि फिसाय। सार, गोबां डक्टरफोरखौ आं लोगो मोनबोदों आरो गोबां बेबायदि गोर्बोबती हिन्जावफोरखौ आं लोगो मोनबोदों, नाथाय आं मोनसे खोथाखौसो बुजियासै। गथ'खौ नायनायावनो मानो 2.5 लाख गाहाम फैसा लाखो सार? नोंथाङा मोनथियैबायदि मानो गोदान खोथा सोंखो? नोंथांनि हिन्जावाथ' गथ' थानायनिसो बिजि लाफैदों। मा? मानो बादावखो? गोदान खोथा बायदि नोंसोरोथ' हौवा हिन्जाव सानैजों मिलायलायनानैसो बे खामानिखौ मावदों। मा होनखो सार? बिजिनि गेजेरजोंसो गथ' लादों। बिदिब्ला आंनि हिन्जावा इसाया आंखौ मानो एथ' गिदिर धक्का होखो? बिजिनि गेजेरजोंसो? दे सार, बिदिब्ला आं थांनोसै। दे सार, बिदिब्ला नों गावखौ एसे थर खालामनानै मोजाङै थादो। आं थांनोसै। जागोन दे आयै। आरो साबधान, जाहाथे बेफोर खोथाखौ जावैसोनो नोङो बुंफ्लाङा। आयै, आं सिखोमानानै लागोन। बे खोथाखौ आं मालाबाबो रोननो मोनथिहोआ। आयै, थांदो। आफायाबो नेनानै दङ जानांगौ। हारे, रोन, नों बहा थांदोंमोन? थांदोंमोन आं मोनसे खामानियाव। इसा, आंनो गुसु दै गिलाससे लानानै फैथां। जागोन रोन, नों जिरायथ'। नोंनो आं गिलाससे गुसु दै लानानै फैगासिनो। आं बे दिनैनिफ्राय नंमारगौयैनो बिमा जामारसिगोन। दिनैनिफ्राय आङो गोरा खामानि मावनो हानाय नंला। आं दायो रोनजों मोजाङैनो रायलायहैनोसै। रोन, नोंनो गुसु गिलाससे दै लाबोनानै होफैबाय, लोंदो। रोन, आं नोंजों माखासे खोथा रायलायनो हास्थायो। रोन, मा जादों? नोंनि मोखांखौ दरसि नुदों। रोन, माबा मोनसे जादोंब्ला अन्नानै खोन्था। बेबायदि मोखां दरसि दाथा, आं मोजां मोना। इसा, मोखां दरसिखौथ' आं जानो गोसो गैयामोन, नाथाय नों मानो आंखौ एथ'ग्राब गिदिर थगायखो? हाब रोन, माबा मोनसे मिथिनाय बायदि मानोथो बेबायदि खोथा बुंखो नोङो? आं नोंखौ मा खोथा सिखोमानानै लाखिनो? रोन, बेफोरबायदि जेबो खोथा सिखोमायाखै। नों मिसायैनो मानो सिन्था जादों? इसा, नों डक्टरनाव थांमारदों ना? मानो बिदि सोंखो नोङो? नों मा फोथायाखै नामा आं दे डक्टरनाव थांदोंमोन? नोंनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि मारोना? रोन, मा खोथा सोंनाय जाखो बेलाय? बे आंनि उदैयाव थानाय गथ'आ नोंनि नङाब्ला सोरनि जानो हागौ? नों मा साननानै बिदि बुंखो? नोंनि बे उदैयाव थानाय गथ'आ आंनि नङा। नोंनि बे उदैयाव थानाय गथ'खौ नों बिजिनि गेजेरजोंसो लादों। मा होनखो नों? बे आंनि उदैयाव थानाय गथ'आ बिजिनि गेजेरजोंसो? नों बेफोरखौ मा बुंदों? इसा, नों मानो दिनै हौवा थानानैबो हौवा गैयै बायदि बिजिनि गेजेरजोंसो फिसा लाखो? आंनोथ' नोंनि उदैयाव फिसा दोनदोंमोन। नों मानो आरोबाव बिजि लाहैबावखो मालायनि थैनि? नों बेफोरखौ मा बुंदों? नों मिसायैनो मा खोथा बुंलाबायखो दिनै? गावनि थैनि फैनो गोनां गथ'खौबो नोङो दिनै मालायनि सन्देरबाय। बिदिब्ला बे गथ'खौ आं बोरै जोनोम होनो? नांला आंनो बे गथ'खौ, नांला। एथ'बां मोजां गोजोननायनि रादाब नोंनो होदों, नाथाय बेखौबो नोङो फोथायाब्ला, नों दिनै गावनि गथ'खौनो मालायनि होननानै सानोब्ला, बे गथ'खौ आं जोनोम होनानै मा लाब? बे गथ'खौ आं बुथारनोसै, गोथाङैनो गोथां आं बे गथ'खौ बुथारनोसै। बे गथ'खौ आं बुथारनानै आंबो लोगोसे बिमा फिसाजों फासि नांनानै थैहैनोसै। मा बुंलांखो बियो? फासि नांनो? रोना माब्रै मिथिखो? रोना माब्रै मिथिखो? सोर खोन्थाखो बेनो? बे खोथाखौथ' रावबो मिथियामोन। आइजों आंजोंल'सो मिथियोमोन। आरो आइयाथ' रोनो खोन्थानाय नङा।
अब्ला रोना बे खोथाखौ बोरै मिन्थिखो? दिनै बे खोथाखौ रोना मिथिबायब्ला बे गथ'खौथ' बियो माब्लाबाबो गावनि होननानै गनायनाय नङा। बिदिब्ला आङो बे गथ'खौ जोनोम होनानै मा लाब जानो? न'खराव असान्तिसो जागोन, नांलाय खमलायासो सफैगोन। बिदिब्ला बे गथ'खौ आं लायैयानो मोजां जासिगोन। रइसा, नों मानो सुइसाइड जानो नागिरदों? आंनि उदैयाव थानाय गथ'आ जुदि नोंनि नङा होननानै नों हमदां हादोंब्ला थैनो हो, जों बिमा फिसा सानैखौबो थैनो हो। नों माबायदि मानसि आं हमनानै मोनला। गावनो आंनि उदैयाव गथ' दोनबाय आरो दिनै बे गथ'आ साननैसोनि उनाव जोनोम जानो गोनां। बे गथ'खौबो जुदि नोङो गावनि नङा होननानै बुंनानै लाबावोब्ला आरो मा रथ'बावनो खोथा? थैनोसै जोङो, थैनोसै। बिदि नङा इसा, थैनायखौ एसेग्राब गोरलै दासान। थैनायनि अनगा मा राहा दंबावो? नोंनो जुदि बे गथ'खौ नोंनि नङा होननानै बुंबायब्ला आरो बे गथ'खौ आं बोरै जोनोम होनो? नों सानदों बे गथ'आ नोंनि नङा, नाथाय आं मिथिगौ बे गथ'आ नोंनि आरो आंनि। नों बे गथ'खौ नोंनि होननानै बुंनानै लायाब्लाबो बे गथ'आ आंनि, आं बेखौ बुंनानै लागोन। दा आं आंनि गथ'खौ बोरै बुथारनो? बेनिखायनो आंनि गथ'खौ जुदि आं बुथारनो गोनां जायोब्ला जों सानैबो थैगोन। नों हमथानो नाङा, नों थां। इसा, एथ'ग्राब बुरजा फैसाखौ मानो नांगौ? बेबायदि साननाय फैदोंमोन आंनि गोसोआव। आरो बिसोर बे फैसाखौ मा खालामनो नागिरदों होननानै नोंसोरनि खिथु उन आं डक्टरनियाव थांदोंमोन आरो डक्टरनियाव आं सोंदों आरो डक्टरा गावनो बुंनानै लादों जे बे गथ'आ बिजिनि गेजेरजों। मा? डक्टरा बुंनायखायनोसोथ' आं बे खोथाखौ दुखु मोननानै नोंनो बुंफैदों। आरे इसा, खोथाया मामार? नों मा सिखोमादों आंखौ? नंगौब्ला नंगौ, नङाब्ला नङा, आंनो बुंनानै ला। आं नोंनि हौवा, माखौथो गिदों आरो माखौथो लाजिदों? नङा रोन, डक्टरा जानांगौ माबा मोनसे बुंदोंमोन, नों माबा मोनसे खोनादों। आरे बे आंनि उदैयाव थानाय गथ'आथ' नोंनि आंनिनो दा। आरो बोरैलाय बिजिनि गेजेरजों आंलाय बोरै गथ' लानांगौ जाखो? मालायनि थैनि गथ'फोरखौलाय नंखाय बाखाय हौवा गैयैफोरासो दा जायफोरा गथ' मोननो रोङा बेफोरसो दा लायो। दाथ' नोंबो आंबो अकेयानोखा, अब्ला जोंलाय मालायनि लानो मा गोनांथि? अब्ला डक्टरा बिजिनि गेजेरजों होननानै मानो बुंखो इसा? नंगौ रोन, डक्टरा आंखौ बिजि थुदों। आरे जायफोरा गोर्बोबती हिनजाव बिसोर गासैनोबो थांनानै सोंहै, गासैखौबो टिटि बिजि होखायो बिमाफोरखौ। बेबायदिनो आंखौबो बिजि होदों। जानांगौ बै उदै सिङाव थानाय गथ'नि थाखाय आंखौ बिजि होदों होननानै नोंनि सिगाङाव बुंदोंमोनदां। नों बेखौनो गुबुन मोनसे बुजिनानै फैबाय। डक्टरानोथ' बुंदों बिजिनि गेजेरजोंसो गथ' होननानै। गासै महिलाफोरखौनोथ' बिजि होयो दा। बिजिनि गेजेरजोंसो दा माखासे गथ' थायैफ्राबो थायो, जेरै थांगारनो गोनांफोराबो माखासे बिजिफोरखौ होयोबा थांगारा। बेफोरबायदि गोबां बिजि होयो। बेखौनो नोङो मा उल्टां फाल्टां खोथा बुंदों रोन? नों गावनि फिसाखौबो बेबायदि खोथा बुङो नामा? आंनि उदैयाव थानाय गथ'आ नोंनि बुंनाय राव गासैखौबो खोनाजोबदों। हामा रोन, गावनि थैनि गथ'खौबो नोङो मालायनि होननानै बुंनानै लानो। गथ'आ गासैखौबो खोनादों, बियो बोराबगोन। इसा, दे नोंनि उदैयाव थानाय गथ'आ आंनिनो आरो आं डक्टर बुंनायखौ उल्था बोरैबा खोनाफ्लांबायबो जानो हागौ। निमाहा होदो इसा, नाथाय नोङो मानो सुइसाइड जानो ओंखारदों? नों गैयाब्ला आं बोरै थानांगौ जाखो? नों बे गथ'खौ नोंनि नङा होननानै बुंबाय नालाय, अब्ला आं बोरै दुखु मोनालासे थानो? सरि इसा, आरो नों जि लामाथिं आगान सुरबोदों बे लामाथिं नों माब्लाबाबो दाथां। इसा, आंखौ निमाहा होदो दे। बे गथ'आ आंनिनो आरो फैनो गोनां समखौ आं नेनानै थाबाय। इसा, नों आरो माब्लाबाबो खुगायाव थैनायनि खोथाखौ दालाबोसै, फैदो। दे नों गनायबायब्ला बे फिसाया नोंनि होननानै आं थैला। नाथाय नों थौग्रोदो थौ, आं दसे बेयावनो जिरायनि। रोना बिदिब्ला बियो आंखौ सिआइडि खालामदों। मा एसे गाज्रि डक्टरहाय बेलाय? एथ'ग्राब मोजां खोथा रायलायखाबाय। बे खोथाखौ रावनोबो दाखिन्था, आंनि फिसायनोबो दाखिन्था होननानै बुंखाबाय आङो। आरो मा नांनायनि एथ'ग्राब फैसा लानानैबो बे खोथाखौ बियो आंनि फिसायनो खोन्थाहरखो? बोरैबा रोनखौ थगायनानै दोननो हाबाय। बेथ' सैथो खोथाखौनो मिथिमारबायमोन। नंगौ, आं बे बिजिनि गेजेरजोंसो फिसाखौ लादों।
बे खोथायाथ' बोरैबा जाबाय। रोना सैथोखौ मिथिबाय, नाथाय रोनखौ जेब्लायबो सैथोयैनो लाखिनो थाखाय मा राहा खालामनांगोन? आं दानो आइनि सेराव थांनानै आइखौ लोगो हमहैनो नांसिगोन। डक्टरानो आंनो खोन्थाथारदों बिजिनि गेजेरजोंसो बियो दासो गथ' लादों। खोथाया सैथो जानो हागौ, नङाब्ला खनसे जुदि गथ'खौ दिन्थिगासेयावनो आरै लाख गाहाम फैसा सोर डक्टरा लायो? इसा, नों जेसेबांखि थैनो नागिरफानानै आंखौ थगाया मानो, आं मालाबाबो फोथाया बे गथ'आ आंनि। मानो होनोब्ला डक्टरानो गावनि खुगाजों रोखा रोखा बुंखादों बिजिनि गेजेरजोंसो बे थैया मालायनि आरो आराय लाख फैसा। जुदि आं बुंनाय खोथाया नंखायमोनब्ला इसाया लाजिनाय नङामोन। इसायाथ' लाजिनानैसो बियो थैनो थांदों। आं गाबोनफोर बे डक्टरखौनो लोगो हमहैबावगोन। स्रोद थांनानै बे डक्टरखौनो आं गाबोन लोगो हमहैबावगोन आरो मोजाङैनो सोंगोन बे गथ'आ सोरनिमोन, आंनि ना बिजिनि गेजेरजों? जुदि डक्टरा बिजिनि गेजेरजों होननानै बुंमारोब्ला इसा जोनोम होनाय गथ'खौ आंनि फिसा होननानै आं माब्लाबाबो गनायनो हानाय नङा। इसाया दिनै लाजि मोननानै थैनो ओंखारलांबाय। आरोबाव जुदि बे खोथाखौ आं नांबाय थायोब्ला इसाया लाजि मोननानै बियो गाव हारसिंनो थैमारनोबो हागौ। बेनिखायनो बे गथ'खौ आङो मोजाङैनो मोजां जोनोम जाहोनोसै आरो बे गथ'खौ जोनोम जाखांनाय लोगो लोगो इसानिफ्राय गोजान खालामथारगोन। दिनै हरसेया बारथोंसै, गाबोन अखानायब्लानो डक्टरखौ लोगो हमहैगोन। आयं, औ रिजि, मा आयं? आयं सोरांस्रि, आंनि आफायाथ' आबैखौ नागिरलांदों आरो आफायाथ' बुंलांदों आबैखौ नागिरना मोनाब्ला बियो न'आव फैफिना। बिदिब्ला आबैखौ जुदि नागिरनानै मोनाब्ला आंनि आफाया फैफिननाय नंमारलाना? नोंनि आइयालाय नोंनि आफानि सोमोन्दै मा बुंदों? आफानि सोमोन्दै आं आइनियाव जेबो सोङाखै, नोंनावसो सोंफैदों। आयं, आफाया फैफिनगोन ना फैफिना आरो आबैया बबेयाव दंहैमारो? रिजि, आं दा बोरै बुंनो हाबावनो सना? आयै, आयै, हा मा जाबोखो फिसा? आयै, आयै, रोना बोरै मोनथिखो? बियो गासै सैथो खोथाखौबो मोनथिबाय। आयै, रोना गासै सैथो खोथाखौ मोनथिबाय। मा?